आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि फिन मोनसेबाव बाखनायथाव खामानि। बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनि समाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान महर लादों आसाम आयेन आफादा। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव फसंबाय आसामनि गोजाम जारिमिनारि अन्थाइ खाम्फा एबा बर'फोरनि जारिमिनारि बायखोन्दा नेरसोन। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो देरगानो हाथाव गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आसाम आयेन आफादनि महरा मोनसेनि उनाव मोनसे गोदान महर लाबाय थागोन। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि नाजानायावनो आसाम आयेन आफादनि लांगोनायाव फसंनाय आसामनि गोजाम जारिमिनारि अन्थाइ खाम्फा एबा बर'फोरनि जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फाखौ दिनै बेखेवो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव दिनै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो बे जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फाखौ। रायजोनि राजथावनि गुवाहाटी नोगोरनि बिखायाव थानाय आसाम आयेन आफादनि लांगोनायाव जारिमिनारि अन्थाइ खाम्फाखौ फसंनानै बर'नि जारिमिनारि नेरसोनखौ दिन्थिनाया थारैनो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव जादों। दिनैनि बे जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रिफोर डक्टर रनज पेगु, पीयूष हाजरिका, अजन्ता नियक, बिमल बरा, जगेन महन, सन्जय किसान आरो बर'नि गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। बाखनायथावदि बे जारिमिनारि बायखोन्दा नेरसोननि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय हाबाफारियाव बर'नि मोसाखावरि हान्जाया आसाम आयेन आफादनि लांगोनायाव समायना रमायनायै बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों।